बुब्लियाव आसा बे बुब्लियाव जोंहा मैया 29 जानुवारि आरो दिनैहाय 30 जानुवारि बे साननैनि हाबाफारि लानानै रुनिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादा बोसोरसालिया जथुम्मायाव जिरायदों। दा बिनिनो मैया सेथि सानाव जोङो बावहाय थान्दै मेल जथुमनाय जादों। बे थान्दै मेलनि गेजेरजों जोंहा खान्थि बायदियै मोनसे आफादा बोसोरथाम थायो। बे आफादा मैयानि समाव 3 बोसोरखौ फुरा खालामनायलाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दानाय जायो। आरो बे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानायाव जोंहा आगुनिनो गाहाय नेहाथारि बिथां मानव गेदेर मुस्रि रासिन्द्र बसुमतारी बिथांखौ दानि गोदान आफादगिरि हिसाबै गायसननाय जायो। आरो बिनिनो आगुनिनो जोंहा नेहाथारि मावबोखानाय बिथांखौ मुस्रि लुसि बरगयारी बिथांखौ गाहाय नेहाथारियाव गायसननाय जायो। आरो गोबां सोद्रोमाफोर लानानै मैया थान्दै मेलाव थांखि आजावनानै लानाय जायो। बिनिनो दिनैहाय नैथि सान। बे नैथि सानाव जोङो दहाय फुंनिफ्राय हाबाफारिखौ आवगायदों। फुंनि हाबाफारियाव जोंहा बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन। दा बेखौ मावफुंनानै होयो जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि मानव गेदेर मुस्रि कलेन्द्र बसुमतारी बिथाङा। आरो बेजों लोगोसे बर' राव आरो हारिखौ फोथांनो थुनलाइखौ सोरजिनो जोंहा माखासे गेदेमा मुंख्लंमोन बिथांमोनहा गावसिनि आगोमा जिउखौ बावलांदों। दा बे बावलांनाय बिथांमोननि मुङैबो जोङो दाहा हगारदों आरो गोथार बिबार आरो आलारि बाथि सावनाय हाबाफारि दंमोन। दा बेखौ जोंनिनो गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि अर्थात लेङाइ आफादगिरि मानव गेदेर मुस्रि महेन्द्र ब्रह्म बिथाङा मावफुंनानै होयो। आरो बयबो बे ओनसोलनि रायजो राजा गासै फरायसालिनि फरायसाफोर आरो गुबुन गुबुन हारिनिबो जोंजों बाहागो लाफादों। बयनिबो मददाव दिनैनि फुंनि हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंसारदों। आरो दा बेलासि माने सानजौफुनिफ्राय जोंहा गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मानव गेदेर जोंनिनो आगुनि बर' रेबग्रा गौथुमनि बारग' आफादगिरि अर्थात दा बोसोनगिरि बिथाङा मुस्रि राखाव बसुमतारी बिथाङा नुजाफैगोन। बेजों लोगोसे जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि मानव गेदेर मुस्रि नगेन्द्र नार्जारी बिथाङाबो बावहाय बाहागो लाफैगोन। बाहागो लाफैनानै बिथाङा जोंनि दिनैनि मेलखौ बेखेवनानै होफैगोन। आरो बेजों लोगोसेनो जोंहा मान होनो गोनां जोंनि चिरां जिल्लानिनो जोंहा खन्थाइ आड्डा मोनसे आफाद दङ। बे खन्थाइ आड्डाखौ सामलायबाय थाग्रा बिनिनो मासिगिरि मानव गेदेर मुस्रि राजा देबजित बसुमतारी ब्रह्म बिथाङाबो नुजाफैगोन। आरो बिथाङा सासे जोंनि चिरां जिल्लानिनो साहित्य एकाडेमिक बान्था मोनगिरि बिथां। दा बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिखौ खोनासंनो थाखाय बा बिथांमोननि बोसोनखौ आजावफैनो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा मैयानिफ्रायनो एकदम धाम धुम गोसोआ बोलो आरो उत्साहखौ जोङो नुनो मोन्दों। दा बयनिबो खौसे मददजों जोंनि दिनैनि नैथि सानाबो जाफुंसारगोन होननानै जोङो आसा खालामदों।